खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बुंदों बिटिएडिनि मोनसेबो गामिखौ दानख'होनाय जानाय नङा। बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव गवालपारा जिल्ला एबसुआ मेल खुंदों। इउबिपिअनि 7थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दाबाय। एसआइ रिक्रुटमेन्ट स्केमनि नायबिजिरनाया आरोबाव आगानसेबो बारायासै। मददगिरिफोरजों लोगोसे शेरमान आलीआ मिया समाय लादों। जि मेन एन्ट्रेन्स 2020 नि टपारआ फोलाना आनजादाव जिरायनायनि थाखाय हमजाबाय। दानिया आबुं रादाब। चिरां जिल्लानि खैला मैलायाव बुधबारखालि बिपिएफ हान्जानि सुबुं गौमा मेलाव बाहागो लानानै आसामनि केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बुंदों दि 2003 मायथाइयाव मोनखानाय बिटिएडिनिफ्राय मोनसेबो गामिखौ दानख'होनाय जानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गामि दानख'नायनि गोरोबथा खालामनायखौ रावबो बर' सुबुङानो मोजां मोनाखै आरो गनायनानै लानो गोब्राब जादों होननानै मन्त्रि चन्दन ब्रह्मआ गावनि बिबुंथियाव बुंदों। 28 अक्ट'बर बुधबारखालि गवालपारा जिल्ला एबसुनि आफादगिरि सन्तोष हाज'वारिनि आफाद दैदेननायाव 3थि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय बिकेडब्लिउएसिआव राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि बर'फोरखौ सोसननाय आरो गोरोबथायनि 6.3 दफानि सायाव गवालपारा जिल्लानि मेलेमजिबि आरो भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै दुधनयनि बड'फा इउएन ब्रह्म कालचारेल कमप्लेक्सआव गुवारै सावरायलायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफाद दिपेन बर'आ आरो थांनाय गोलाव समाव बर' हारिनि खौसेथि, सिनायथि, थामोनथाय आरो रैखाथिनि थाखाय आलादा रायजोनि सोमावसारनायाव अराय सम एबसुखौ साया बादियै मदद होबोबाय थानायनि थाखाय रायजोफोरखौ साबायखर बावो। बेजों लोगोसेनो बिटिआर आरो बिकेडब्लिउएसि गोरोबथाखौ एबसु, एनडिएफबि, इउबिपिअआ जाय थांखिजों खालामनाय जादोंमोन बे थांखिनिफ्राय एबसुआ इयुनावबो एसेबो दोरोदनाय नङा होननानै बुंथियो। बबेखानि बावैसो सान सिगांनिफ्रायनो बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरनि मोनद'निख्रुइ बांसिन दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे बिकेडब्लिउएसिखौ थांनाय 7 अक्ट'बर खालारखालि आसाम सोरखारा केबिनेटनि गेजेरजों पास खालामनानै होनायनि थाखाय गेवलां मेलनिफ्रायनो आसाम सरकारखौ साबायखर बावहरो। लोगोसे साननैसो सिगांनिफ्राय बिटिआर बेरेखा हान्जाफोरा राभा हाजं अट'नमास काउन्सिलनिफ्राय बर'फोरखौ बिकेडब्लिउएसिआव सोनाय नङा होननानै बुंनाय बाथ्राफोरखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ नेवसिगारनानै बुङो दि राभा हाजं अट'नमास काउन्सिलल' नङा आसामाव थानाय गासिबो अट'नमास काउन्सिलाव थानाय बर'फोरखौनो बिकेडब्लिउएसिआव सोसननाय जागोन। बेखौ लानानै रायजोफोरा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया होननानै रोखायै बुंथियो। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव मख'नाय लेखायै बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि गुदि, गेजेर, गोजौ, भेन्सार फरायसालिफोरखौ फैगौ खम समनि गेजेरावनो प्रभिन्सियेलाइज एबा सरकारि खालामनाय जागोन होननानैबो फोरमायो आरो बिटिआर गोरोबथानि 5.3 दफायाव मख'नाय बादियै बिटिआरनि बाहेराव थानाय बर' आरो ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनो भारत संबिजिरनि फरेस्ट डुवेलार्स 2006 नि जोहै गंफ्रोमबो हा गैयै बर' नखरानो हा मोनथायनि थाखाय राहा खालामनानै होनायजों लोगोसे आसाम ओनसोल फारसे थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौबो नोजोर होगोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि बिबुंथियाव बुंबावदेरो। बबेखानि बे मेलाव मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारियाबो बाहागो लायो आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' फरायसालिफोरनिफ्राय भेन्सार सोदोबखौ फोजोबस्रांनो हागोन होनना बुंथियो। खौसेथि बर' सुबुं आफाद सुंद'यै इउबिपिअनि 7थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय मोनसे गोख्रों बानजाय आफाद दाबाय। बुधबारखालि मध्यपुर कमिउनिटि हलआव गलाघाट जिल्ला इउबिपिअनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारिनि दैदेननायाव खुंनाय मोनसे मेलनि गेजेरजों बे बानजाय आफादखौ दाफुंनाय जाबाय। बिश्वजित फुकनखौ आफादगिरि आरो कातिराम तुलसियारिखौ गाहाय नेहाथारि सायख'नानै बानजाय आफादखौ दानानै लानाय जाबाय होननानै इउबिपिअनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारिया फोरमायदों। मख'नो गोनांदि इउबिपिअनि 7थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ 2021 मायथाइनि 5, 6 आरो 7 फेब्रुआरि खालि गलाघाट जिल्लानि धनसिरि महकुमानि सिङाव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। बबेखानि इउबिपिअनि 7थि बोसोरसालिया जथुमाखौ गाहामै गाहाम जाफुंसार होनायाव बर' हारिनि गासैबो आफाद आरो गौथुम फोरजों लोगोसे साफ्रोमबो सुबुङानो फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों मदद खालामनायखौ आसा फारिदों इउबिपिअनि मिरु आफादा।
रायजोनाङै सोमावग्लुंनाय आसाम पुलिस एसआइ रिक्रुटमेन्ट स्केम एबा एसआइ लुथिनाय जाथायाव बारग' डिआइजि डि.के. दत्त आरो एसपि कुमार सन्जीब कृष्णाजों लोगोसे बिजेपि दैदेनगिरि दिबन डेकाखौ एरेस्ट खालामनानै आसाम पुलिसआ बयनिबो बाखनायनाय लादोंमोन। बे लुथिनाय जाथायनि हेंथायै आसाम सोरखार आरो पुलिस बिफाननि बिफाव लानायखौ बयबो आखाइ खबदोंमोन। नाथाय एसपि कुमार सन्जीब कृष्णाखौ एरेस्ट खालामनायनि उननिफ्रायनो एसआइ लुथिनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया आरोबाव आगानसेबो बारायासै। बे जाथायखौ नायबिजिरनाय सिआइडिनि टीमा हाजासे नाजानानैबो नायबिजिरनायखौ आरोबाव दावगाहोनो हायाखै। मख'नो गोनांदि एसआइ रिक्रुटमेन्ट लुथिनाय जाथायजों लोगोसे गोबांसा हाइ प्रफाइलनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा लोब्बा दं होननानै सन्देह खालामनाय जादों। सम सम गोबांसा राजखान्थिगिरिफोरनि मुंखौ बे लुथिनाय जाथायजों लोगोसे सरजाबफानायखौबो नुनो मोन्दोंमोन। नाथाय बे लुथिनाय जाथायखौ लोब्बा लानानै सिआइडिआ गासै सा 22 सोद्रोमाफोरखौ एरेस्ट खालामदोंमोनब्लाबो गाहाय दायनिगिरिनि बागै एसेबो गुमुर मोनाखै आरो सासेबो राजखान्थि दैदेनगिरिखौबो बे नायबिजिरनायनि आवथायाव लाबोनो हायाखै। कलाक्षेत्रआव मिया मिउजियाम बानायनायखौ लानानै रायजोनाङै दान्थे बिदान्थे आरो दुंहाव थासारि सोलिगासिनो थानाय समावनो बुधबारखालि मोनाबिलियाव आसाम कंग्रेसनि एमएलए शेरमान आलीआ लोगोआव गोबांसा मददगिरिफोरखौ लानानै मिया समाय लादों। बाध'बराव गावनि गोबांसा मददगिरिफोरजों लोगोसे गसंनानै आखाइ दैखांहोना शेरमान आलीआ मिया समाय लाहोदों। रिपर्टनि बायदिब्ला कलाक्षेत्रआव मिया मिउजियाम बानायनो शेरमान आलीआ दाबि खालामनायखौ बिथा लानानै आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बरानि निफ्राय जाहोन खिन्थानाय लाइजाम मोननायनि उनावनो बुधबारखालि मोनाबिलियाव शेरमान आलीआ गोबांसा मददगिरिफोरजों लोगोसे आं सासे मिया, आं सासे असमिया, आं आसामनि असमिया हारिनि मिया हारिसा, आं गावखौनो मिया होननानै सिनायथि लानानै गोग्गानाय मोनो बुंनानै मिया समाय लायो। आसाम जि मेइन एन्ट्रेन्स 2020 नि टपार नील नक्षत्र दासजों लोगोसे बिनि बिफा डक्टर ज्योतिर्मय दास आरो बेनिनो आयन डिजिटेल जननि साथाम मावथि हेमेन्द्र नाथ शर्मा, प्रान्जल कलिता आरो हिरुकमल पाठकमोनखौ हमनो हायो होनना गुवाहाटी पुलिसआ मिथिहोयो। मख'नो गोनांदि 5 सेप्तेम्बर खालि आजारानि आयन डिजिटेल जनाव जि नि आनजादा जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला नील नक्षत्र दासआ जि मेइन एग्जामाव गासै 99 जौखोन्दो नम्बर लानानै आसामनि मादावनो टपार हिसाबै उथ्रिसारनो हादोंमोन। जाय नम्बरखौ मोनोब्ला भारतनि बयनिख्रुइबो मुंदांखा जौसिन इन्जिनियारिं कलेजाव मुं थिसननो खाबु मोननो हायो। नाथाय बेवहाय नुनो मोननाय जादों माखासे बेले-बेजे। बे जि आनजादाव जिरायनाय बिजाथि नील नक्षत्र दासनि फन कल रेकर्डनि अडिअ'नि हेफाजाबजों सोराङाव फैदों मोनसे गुमुर। थांनाय 23 अक्ट'बर खालि मित्रदेब शर्मा मुंनि सासे सुबुङा आजारा पुलिस थानायाव गांसे एजाहार होदोंमोन। थांनाय 5 सेप्तेम्बर दानाव जि मेइन एग्जामआ आजारा आयन डिजिटेल जनाव जादोंमन। मिथिनो मोननाय बादिब्ला आनजाद होगिरि नील नक्षत्र दासनि अनगायै बिजों लोगोसे गुबुन सासे सुबुङासो जिरायदोंमोन बे आनजादाव। बे जाथायखौ गुवाहाटी आजारा पुलिसनि हेफाजाबजों कामरुप नोगोरमानि पुलिसआ 6 घन्टा जेरा खालामनायनि उनाव साबा दायनिगिरिखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला नील नक्षत्र दासनि बिफाया फिसाज्लाखौ डक्टर बानायनो गोसो, नाथाय मेलेम गैयै फिसाज्लानि थाखायनो बिफाया 15-20 लाख खरसा खालामदोंमोन। आरोबाव मख'नो गोनांदि नील नक्षत्र दासनि बिफाया डाउनटाउन हस्पिटालनि सासे डेलिभारि स्पेशियल डक्टर आरो बिमाया दिसपुर हस्पिटालनि सासे एनास्ट्रियान डक्टर। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 30 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।